बुरजा कलेजखौ दिहुनबाय थादों, इउनिभारसिटिया पारमानेन्ट रेजिस्टार गैयालासिनो बोरै सोलिबाय थाखो? जोंनि सोंथिया बियो। थ' बेखायनो जों डिमान्ड होदों, जों मेम'रेन्डाम होदोंमोन जे इउनिभारसिटियाव पारमानेन्ट रेजिस्टार जानो नांगौ होननानै। आरो बिनि उनाव जों बुंदों जे जिखिनि इन्टारभिउ जानो नागिरदों, थांनाय बाराव माखासे डिपार्टमेन्टआव इन्टारभिउ जादोंमोन, बे माखासे डिपार्टमेन्टआव प्रफेसार लेक्सारारफोरनि गोनांथि जादों, बेखाय इन्टारभिउ लानो नागिरदोंमोन। जों भाइस चेन्सेलर बिथांखौ मेम'रेन्डाम होदों आरो फोरमायदों आरो बिथांखौ जों डिमान्ड होदोंमोन जे नोंथांमोना इन्टारभिउखौ लानो मोना, मानोना इउनिभारसिटियाव पारमानेन्ट रेजिस्टार गैया। आरो बिथाङा बुंबाय जे दायो जुदि समावनो जुदि इन्टारभिउखौ लायाबा फैबाय थानाय समाव गोबां जेंना जेंसिनि मोगा मोगि जानो नांगोन होननानै। बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो थांना सावरायदों आरो बिथांमोननि रिकुवेस्टखौ जों एक्सेप्ट खालामनानै इन्टारभिउखौ लानो होबाय। नाथाय जोंबो मोनसे कन्डिसन होदोंमोन जे इन्टारभिउखौ नोंथांमोना लानो हागोन, नाथाय जिखिनि इन्टारभिउनि उनाव जिखिनि एपइन्टमेन्ट होनांगौ, बे खिन्थु पारमानेन्ट रेजिस्टार जानायनि उनावसो होनो हागोन होननानै जों डिमान्ड खालामदोंमोन। नाथाय भाइस चेन्सेलरा जोंनि जिखिनि डिमान्ड, जोंनि जि रिकुवेस्ट, बेखौ लाखियालासिनो थांनाय 12 नभेम्बराव मोनसे एक्जिकिउटिभ काउन्सिल बिथाङा लिंदों। नाथाय एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जोंनि मिथिनायाव आरो बयबो मिथिगौ जे इउनिभारसिटि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव माखासे मेम्बारफोरनि पस्टआ खालि जानानै दङ। बेखायनो जों डिमान्ड होदोंमोन जे नोंथांमोना मानो एक्जिकिउटिभ काउन्सिल लिंदों? मानोना एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मेम्बारनि पस्टआनो ब्लेंक जानानै दङ दिनैनि तारिखाव। गतिके नोंथाङा गावनि इচ্ছা मथे खामानिखौ मावनो नागिरबा जानाय नङा होननानै जों डिमान्ड होदों। नाथाय बेफोर गासिबो बाथ्राखौ भाइस चेन्सेलरा गावनि गोसो मथे खालामनो नागिरदों। आरो बिथाङा मिथिगौ जे माखासे लकेल एमएलएफोरा बे एक्जिकिउटिभ काउन्सिलाव मेम्बार जानानै थायो। थ' बिथांमोना फैनायनि लोगो लोगोनो बा लोगोसेनो बिथाङा माखासे डिसिसन लानायाव बेहा असुबिदा जागोन होननानै बे मिथिगौ भाइस चेन्सेलर। बेखायनो गावनि गोसो मथे जाहाथे खामानिखौ लांबाय थानो हायो, बे थांखि मोनसेयाव दङ। बेखायनो खिन्थु जों दुलाराय बर' फरायसा आफादाव डिमान्ड होदों जे नोंथाङा जि सिमां लादों, जि सानदों, जों बेखौ जानो होफुंनो हानाय नङा, मानोना इउनिभारसिटिया जोंनि इउनिभारसिटि, जोंनि जायगानि इउनिभारसिटि। आरो जों बुंदों जे जोंनि गेजेराव दिनैनि तारिखाव भाइस चेन्सेलर जानो हानाय मानसिफोरा खम जानो हागौ, नाथाय रेजिस्टार जानो हानाय गुनि गियानि बा कुवालिफाइ मानसि जोंनि गेजेराव गोबां ओंखारबाय दिनैनि तारिखाव। बेखायनो लकेल सेन्टिमेन्ट, लकेल जातीय सेन्टिमेन्टफोरखौ बुजिनो हानाय बा जोंनि लकेल इस्युफोरखौ बुजिनो हानाय, जोंनि फरायसाफोरनि इस्युफोरखौ बुजिनो हानाय सासे रेजिस्टारखौ एपइन्ट होनांगौ होननानै जों खावलायबाय थादों। नाथाय बेफोर मोजां खामानिफोरखौ मावनो थाखाय भाइस चेन्सेलर गोसो गैया। आरो इउनिभारसिटियाव दिनैनि तारिखाव जिखिनि डिपार्टमेन्ट दङ, बे सिगाङावनो जाखानाय डिपार्टमेन्ट। दिनैनि तारिखाव भाइस चेन्सेलरा 3 बोसोर जाबाय। थांनाय 2019 5 मार्चआव बिथाङा फैदोंमोन आरो जों जेब्ला इउनिभारसिटियाव थादों, जोंनो बरायनो मोनदों बिथांखौ। नाथाय दिनैसिम मोनसेबो गोदान डिपार्टमेन्ट इउनिभारसिटियाव गैया। आरो बेंटल कलेजाबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव, नाथाय बेंटल कलेजनि फरायसाफोरा मिथिगौ मा मोनसे जेंना जेंसियाव बिथांमोना गोलैबाय थादों बा मोगा मोगि जानांगौ जादों। थांनाय नैरोजा थांनाय 2020आव जोंनो माखासे फरायसाफोरा रिपर्ट हैदों जे बिथांमोना इउएन एकाडेमि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव एफिलियेटेड कलेज, बै कलेजनि फरायसाफोरा माखासे नाम दङ, जोंनि गेजेराव रिपर्ट फैदों जे असिन्त नार्जारि, नायथाव बर' बिथांमोना पलिटिकेल डिपार्टमेन्टनि, सोमदोन बर' बियो जिअ'ग्राफि डिपार्टमेन्टनि, इडुकेसन डिपार्टमेन्टनि दंहौ ब्रह्म। बिथांमोन फरायसाफोरा थांदों, थांना जोंनो रिपर्ट होदों जे आदा होनना बिदि बुंहैदों जे बिथांमोना बाहेरा इउनिभारसिटियाव एप्लाइ खालामदोंमोन आरो सिटखौबो मोनदोंमोन, नाथाय बिथांमोना ग्रेड सिट देखायनो हायैनि बा ग्रेड सिट इसु खालामनो हायैनि बिथांमोना एडमिसननिफ्राय गोजानाव थानांगौ जादों। दा बिथांमोना दुखु मोनदों। दा मा गेरेन्टि दङ जे दिनै बेंटल कलेजाव फरायनाय बा गुबुन गुबुन बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव एफिलियेटेड जानाय जिखिनि डिग्रि कलेज दङ, बै डिग्रि कलेजनि फरायसाफोरा जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायगोन बा गुवाहाटियाव फरायगोन बा आसामाव थानाय इउनिभारसिटियाव फरायगोन। बिथांमोना आसामनि बाहेरायाव थानाय इउनिभारसिटियाव फरायनो गोसो जानोबो हागौ बा इन्टारेस्ट दङ, नाथाय बाहेरा इउनिभारसिटियाव फरायनो थाखाय जिखिनि भेलुनि ग्रेड सिट नांगौ, जिखिनि इम्परटेन्सनि जोंनो मार्कसिट नांगौ, बैखिनि इम्परटेन्स गोनां बा बेनिफिट गोनां मार्कसिट बा ग्रेड सिटखौ इउनिभारसिटिया इसु खालामनो हाया। जुदि इसु खालामनो हायाबा जों दिनैनि तारिखाव बिथांमोननि एगेन्स्टआव जों गसंथिनांगौ जादों। आरो बेखायनो माखासे हाबाफारिफोरखौ लानाय जादों आरो थांनाय 15 तारिखाव जों उदालगुरियाव बे हाबाफारिखौ लादों, मानोना भाइस चेन्सेलर जोंनि बाथ्राखौ मानिनो गोसो गैया, जोंनि गोसो बाथ्राखौ मानिनो गोसो गैया। आरो जों बाहेरा रिपर्टनिफ्राय मिथिदों जे भाइस चेन्सेलरा गुवाहाटि हाइकर्टआव सासे लयार दङ आरो बै लयारा इन्टारनेलि भाइस चेन्सेलर माखासे एडभाइसफोरखौ हरबाय थायो होननाय जों खोनादों। थ' बेखायनो बिथांमोना माखासे थासारिखौ लानानै बेबायदि पलिसि खालामदों, जाहाथे जोंनि मुंख्लंफोरनि बिनिमयाव जानाय इउनिभारसिटिखौ बिथांमोना धंस' खालामनो नागिरदों। जि खामानिखौ बा जि टारगेटखौ जों मालाबा सहज्य खालामनो हानाय नङा। आरो बेखायनो जों दिनै फरायसाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिदिनो जिल्ला आफादफोरखौ इनस्ट्राकसन हरनाय जादों। आरो जिल्ला आफादा दिनै बेंटल कलेजाव बे हाबाफारिखौ लादों। बेंटल कलेज इउनिट एबसु आरो दालाय एबसुफोरखौ लानानै बा आन्सलिक एबसुफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ मावदों बा लादों। आरो फैबाय थानाय समाव जुदि भाइस चेन्सेलरानो जा बा गभमेन्टआनो जा बा इउनिभारसिटि अथरिटियानो जा, जाहाथे जोंनि डिमान्डफोरखौ, जोंनि मेम'रेन्डाम होनायनि जिखिनि पइन्टसफोर दङ, बेखौ जुदि सलुसन खालामनो गोसो गैयाब्ला जों इउनिभारसिटियाव गासैबो फरायसाफोरखौ लानानै बे स्ट्राइकखौ गोबां समनि थाखाय खालामनो थाखाय जों।